हेलौ लोगोफोर, वेलकाम टू इउटुब माय एसपि चेनेल। खुलुमबाय, आंनि मुङा सन्जय बर'। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो, मानोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम नटिफिकेसन मोनहैयो। साबस्क्राइब खालामबायब्ला नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअआव दिन्थिनो लादों। नोंथांमोनाबो हाबा बिबाफोराव डिजे दामनो लुगैयो नामा? डिजे जोंनो डिजेखौ नांलाया। डिजे भारा लाबोनानै ओरैनो खरसासो जालाबायो। नोंथांनियाव हम थिएटार दङब्ला, दामग्रा गिदिर बक्स दङब्ला मबाइलजोंनो नोंथाङा डिजे दामनो हागोन आरोखि। बेखौ माबायदि दामगोन आं नोंथांमोननो बे भिडिअआव दिन्थिगोन। मोनसे एपजों दामनो हायो बेखौ। मोनसे एपआवनो गासैबो डिजे दामनो हायो। नोंथाङाबो डिजे दामनो लुगैदोंबा प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। नोंथाङाबो गुबुनखौ सिखाय। बेनिखायनो साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ। हाबा बिबाफोराव डिजे दामनोबा मोनसे एप्सखौ बोना ला। बे एप्सजोंनो गासैबो डिजे मोसानोबो हागोन, दामनोबो हागोन। बे एप्सनि मुङानो जाबाय LSD। बेखौ आं प्ले स्ट'राव टाइप खालामना दिन्थिनि। प्ले स्ट'राव इनस्टल खालामना लानांगोन, डाउनल'ड खालामना होगोन। मा होनदोंमोन? टाइप खालाम मा होनदोंमोन? LSD टाइप खालामना लानांगोन। बे टाइपिंआव LSD नैबे 1 2 3 4 सेकेन्ड थार्ड नाम्बारनिया इनस्टल खालामखाना दोनदों आङो। बेजोंनो गासैबो खालामनो हागोन। बेखौ बेक थांबा आं डाउनल'ड खालामना लाखादों नालाय, नोंथांमोनबो डाउनल'ड खालामना ला। बहुद जोबोर मोजां बे। आं बेखौ अपेन खालामबाय। अपेन खालामनाय लोगो दसे बे हेडफन सोना लानोबो हायो। बेयाव हेडफन सोदो। सोनानै आं दा हेडफन सोआखै नालाय बेयाव दांबाय, क्लिक खालामबाय, दांबाय। गो डिजे ओंखारबाय। नैबे फिसा दुलुर माबायाव थुनांगौ। खनसे थुबाय आरो खनसे थुबावबाय। DJ थेंक्स फर द 5 स्टार दामबाय आरो खनसे नोंथाङा बेयाव जायखिजाया साउन्ड दिहुननो हायो। नोंथाङाथ' डिजे दामनो गोरोंबाथ' मोजांसिनसो जाहैबाय बेयो। बेबायदि मोनगोन आरो गुबुन रोखोमनि मिउजिक दङ बेयाव। बेखौ गोसोआवला नोंथाङा आं जि बबे बाटनाव थुदोंमोन बे बाटनाव थुफिनना होबासो बेयो बन्द जागोन आरोखि। ओमफ्राय नोंथाङा ओरै खनसेल' थुनानै एंगारना होबा गाबगोन। ओमफ्राय गाबहोबाय थानोबा नोङो थुहाबना लानानै एंगारनांगोन आरोखि। 50 सेकेन्ड 30 सेकेन्ड 15 सेकेन्ड नोंथांमोननो आं एग्जाम्पोलखौ दिन्थिबाय। नोंथांमोना दामनो गोरोंबा मोजाङै दामनो हागोन।
बेखिनियावनो आंनि भिडिअ'आ गोजोननाय थाबाय आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। भिडिअ'खौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथाङा सोंथि सोंनोबा सोंनो हागोन कमेन्ट बक्सआव। बेखिनियानो आंनि भिडिअ'आ दिनै। बाय लोगोफोर, बाय बाय। लोगो मोनफिनगोन बेबायदि एपनि गेजेरजोंनो नोंथांमोननो आङो फोरोंबाय थागोन। बाय बाय लोगोफोर।